Hello guys, good morning and welcome back again मोनसे आंनि गोदान भिडिअ दिनै माने जोंनि कलेजनिफ्राय टिमनिफ्राय आरोना जोंनि थार्ड सेमिस्टारनिफ्राय पार्टि जानो थांदों आरोना लोगोफोरजों नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै माने पार्टिया ओरैबायदि मोसागोन माने ओरैबायदि इन्जय लागोन तामाम थाङाखैमोन बिराद गोबाव जाबायमोन ना 3 बोसोर 4 बोसोर जाबायमोन पार्टि थाङिया एबार दिनै होखावनोसै दा लामासो मोनफैबाय आरोना लामासो मोनफैना लोगो सासे नेगासिनो दिंबाय फैगोन आरोना लोगोआ खिन्थु दाबो सफैयाखैनो नै सिख्ला सासे साप्पा दोङो लाजिलायो माने ना बेबो थांगोन आरोना जोंनि सेम क्लासनि आरो ओमफ्राय मेजरा बेलेग आरो बेना दाबो मोनफैलानो माथो 1 घन्टा बारलायलांबाय सासे मानसिना ओरैबायदि बरिं माने नेहोबाय थायो माने ना बिराद टाइम नांगौ माने 1 घन्टा होनबाथाय 2 घन्टायावसो फैयो माने बिराद गोबाव नेनो बालायलांबाय आं नै मानसियानो दासो सफैबाय माने ना बिराद लेजिनो मानसिया ओमफ्राय गाखोनोसै दा गाखोनानै थांनोसै ओमफ्राय सिख्लाखौ गारलांसै ओमफ्राय जोंहा थांग्रोनोसै थाथ'दो होमबा जों थांग्रोनोसै थांग्रोबाय जोंहा सिख्लाफोर गेदामोन र' ओइ आइ लाभ इउ सिख्लाफोरा मिनिलायो माने ना बे फाग्लाखा जोंनि दा गोबां टाउननि ओमफ्राय बे जोंनाव फांसन दं आरोना माबानिफ्राय 18 आरो 19 UBPआव फांसन दङ गिदिर फांसन ओमफ्राय सापरि एरियानि जिमान दं नायनो फैबानो जाबाय आरोना ओमफ्राय नैथिं बानायगासिनो नैबे जाहैबाय ओंखाम जाग्रा आं बेहाय मोनसे ब्लगबो लागोन बारु बेलेग ब्लग लागोन ओमफ्राय मेन फांसना बेहाय जागोन आरोना ओमफ्राय गेटआ नै गाबोननिफ्राय दोङो गेटखौ दाबो बानायाखै माने गेटआ नैनिफ्राय आरो मेन गेटआ बेनिफ्राय आरो ओमफ्राय ओरै थांनांसिगोन आरोना सिगांनो फैग्रासो थाबाय माने रावबो गैया माने ओमफ्राय दहायनो 8थायावनो थाङो होनना बुंनाया माने दाबो मानसिफ्रानो सफैयाखै सानैसोल' दं माने ना नै मानसिफोरानो बे साथाम बिदिनो साब्रै माने गैया खामानि गैया जोंना बिराद गेजु गोजा लेजि गोजा माने ना मानसिफोरानो बादुला गोजा सोरबाथ' सिख्लाफोरा माने 3थायावनो सिखारनानै दुगैनानै माने देलायगासिनो जाबो जायाखैनो जाहैबाय माने ना बे फाग्ला सिख्लाफोरबाथ' बिदिनो माने थांनो ओंखारजोब्बाय आरोना सिख्लाफोरनि पार्टि नै जि साफाखा सोरबा नांगौबा कमेन्ट हर सब सिंगल गोजा जाबाय माने रावबो कमिटेड नङा दा बुस्थुफोरखौ सोगासिनो माने बनफोरखौबो लुट खालामसै ओमफ्राय बेनि उनाव थांसै सिंथिंसा बारनाङा माबोरै बारगोन सिख्लाफोरा गमजोबना दोङो नालागे आइबि नालागे गसंना लानाङा दे नोंसिना खरा गावलांगोन गसंनाङा गरम गोजा सिख्लाफोराबो हाबाय बारनो बेहा खस्थ' फाइनाल गाइस मेन लकेसनाव मोनफैबाय दामाने बिराद धुला नांदोंमोन नालाय मोखां सुनायफोरा मोखां सुगासिनो दैमायाव फ्रेस जानानै ओमफ्राय माल बोखायग्राफोरा माल बोख्लायगासिनो माने इथिं सिख्लाफोरना इथिंसो नै सिख्लाफोरना बेहाय ओमफ्राय जोंना सेंग्राफोरना बेहाय दा मालफोरखौ बोखारसिगोन बोखारनानै जोंना मेन लकेसनाव बेनो नायनानै लाबानो जाबाय मोनफैजोब्बाय मानसिफ्रा ओइनै बे पुरा जेसिबिया खामानि मावगासिनो आरोना पुरा अन्थाइ जावगासिनो इयो नै फैसानि थाखायनो जोंनि नेचारखौ सब खतम खालामसिगोन
सिख्लाफोरनि फट'शुट सोलिगासिनो आरो ना साफा साफाथारनि सिख्लाफ्रा सेल्फि लागासिनो फट'शुट खालामगासिनो आरो नै लोगोफोर खेबसे आं जे खिन्थिदोंमोन ना भिडिअ'आव मिटार गोनां अन्थाइ होननानै बेनो आरो ओमफ्राय नै बेनो नै इनिफ्रायनो समाय लादोंमोन खेबसे समाय लानाय आं हिन्जावखौ हमबाय थागोन होननाया बेनो आरो हाल्ला खालामनाया खेबसे ओमफ्राय हाजोआ नै आरो नै मानैसो सावलुना पुरा फट'शुट खालामगासिनो माने केमेराजों ओंखामफोरखौ संनायफोरा संगासिनो माने रान्दिनिफोरा बयलार आइटें खर' माबा खर' बेखौ लोंनो थाखाय बायदि एगवासिनो रान्दिनिफ्राय जानायो नैबे जाहैबाय साहा माने साहाखौ नुवा माने गोदौनायजों दुङाजों नैबेहाय पुरा मैगं हागासिनो दा गाजर हागासिनो दा साहा लोंनायनि टाइम जासिगोन आरोना लोगोफोर दा साहा लोंसिगोन माने बे साया जाजोब्बायनो लोगोफोर दा जोङो माने ओंखाम जानाय लोंनाय गासिबो जाजोब्बाय आरोना जानायफोरा जागासिनो ओमफ्राय जाखानायफोरा माने गसंना दङ आरोना गाइस दा जोंना माने लोंनाय जानाया माने जाबाय आरोना ओंखाम जानाय जाबाय दा ओंखाम जानाय जाबाय दाया बयबो पार्टि खालामगासिनो आं माने लाइन लाइन देखायलांगोन आरोना नै लोगोफोर जोंना दा जानाय लोंनाय जागासिनो आरोना नै जोंना ब्र'आ जागासिनो माने पुरा मा दं होनदों अमा बेदर ना बयलार बेदर बयलार बेदर जागासिनो आरो सार मा बेदर अमा बेदर मा बेदरा मोननै मोनथाम नामा जोंना दिनै माने बेदरखौ जागोवाखै आरोना जि बेदर जानो गोसो बेखौनो जानो हागोन मानोना नोंथांमोना फैनायबाथाय माने बिराद इन्टारेस्ट जागौमोन आरोना नैनाथ' बेदरबो गैला ओंखामबो गैला मानोना गोमब्र' माथो जेबो गैला नै जाखांबाय ना ब्र' दा जाबाय दं माने जोबलायलांबाय खावसे आरो लाबावला लागोन लासैनो लासै लागोन ना बोरै मोनदों ब्र' मोजां मोनदों हा आङो उनाव जानोसै नोंसोर जाग्रोदो दे ओ लोगो गोथाव नंगौना नङा ओंख्रिया गोथाव नंगौना नङा ओंख्रिया गोथाव नंगौना नङा ओंख्रिया लोगो ओंख्रिया गोथाव नंगौना नङा